बे जाबाय गाज्रि जानाय गांसे रुमाल एबा हिस्ट्रि गिजि। बे हिस्ट्रि गिजिया जेसेबां भेलु दोङो जोंहा सानसुमाया दाया बेसेबां भेलु गैया। बे हिस्ट्रि गिजिया गाज्रि जानायनि उनाव जों मा खालामगोन बेखौ बानलु बिफां, अमुथ्रु बिफां, खुमब्रा बिफां, फानिलाव बिफाङाव खानानै होयो। मानि थाखाय? मोनसे बेरामनिफ्राय जोङो रैखा मोननो हायो। जोंनि गामिनि आबै आबौमोना फोथायो आरो सिगांनिफ्राय जों नुबोगासिनो दं। सनिबार आरो मंगलबारै जोनोम जानाय मानसिफोरा जुदि बानलु थायनायखौ मोखावोब्ला हे एसेबां बानलु थायदों, हे एसेबां अमुथ्रु थायदों, हे एसेबां खुमब्रा थायदों होनोब्ला बेलायनो खुमब्राया थैलाङो, खुमब्रा बिफाङा थैलाङो, खुमब्रा फिथाइया गाज्रि जालाङो। बेनिखायनो बेखौ जुदि खानानै होयोब्ला बे बेमारनिफ्राय जों रैखा मोनो। खिन्थु सानसुमा खुंगुरखौ जोङो फोथायनानै बबे मोनसे खामानियाव जों उदायगोन, मा आसा खालामनानै जों बिनि खाथियाव थांगोन, बेहाथ' जेबो भेलु गैया। बे जाबाय मास्क। बे मास्कखौ जोङो गाननानै कर'ना बेमारनिफ्राय बारग'नो हायो। गिदिर गिदिर बेमारनिफ्राय बारग'नो हायो। खिन्थु सानसुमाखौ जोङो बबे खामानियाव बाहायनानै जोंनि बर'फोरनि बिपदनिफ्राय जों मुक्त जानो हागोन? बे बेमारसो जोंखौ खालामगासिनो दोङो, बर'फोरखौथ' सेस खालामबायानो। नै जाबाय ब्रास। ब्रासआ गाज्रि जानायनि उनाव बे ब्रासखौ जोङो मोजां खामानियाव बाहायनो हायो। मायाव? जुथाखौ जोङो आरामसे सुनो हायो, साबोन फोननानै सार्फ फोननानै आरामसे सुनानै साफा खालामनो हायो। बे मोनसे ब्रासआ गाज्रि जानायनि उनावबो जों बेखौ खामानियाव बाहायनो हायो। खिन्थु जोंहा सानसुमा आदाखौ जों बबे खामानियाव बाहायनानै बर'फ्रा लाबोबानो जागोन? भेलुलेस। बर्तमान जुगाव सानसुमा खुंगुरा सासे भेलुलेस मानसि। अर सावजादों, गाग्लिजादों। सानसुमा दा बर्तमान एक भेलु गैया, डिमान्ड गैला बर'फोरनि गेजेराव। न' एन्ट्रि लागायना होबाय बर'फ्रा इखो। बे मोनसे दै बथल, बेखौ जोङो गोदानाव दै बायनानै लोङो 10 थाखायाव। बेनि उनावबो जों बेखौ खामानियाव बाहायनो हायो। बेयाव आरोबाव फिन दै सोनानै जोङो दोननो हायो, लोंनो हायो, थाव गुबै सोना दोननो हायो, खारै सोना दोननो हायो। दा जों बाथ्राया जाहैबाय मा, सानसुमाखौ जों बबे खामानियाव बाहायगोन? मा खामानियाव जोंखौ भेलु होयो? जेबो भेलु गैया सानसुमाया। बे दै बथला जेसेबां भेलु दं सानसुमाया बेसेबां भेलु गैया। नै जाबाय प्लेट गावनाय। बे प्लेट गावनायखौ जों आरामसे मोनसे खामानियाव बाहायनो हायो। मा खामानियाव? रुमखौ हासिब सिबखांनायनि उनाव जा दाखोर ओंखारगोन, बे दाखोरखौ हायखांनानै जोङो बेयाव दोननो हायो आरो बेनिफ्राय जोङो डास्टबिनाव गारहैनो हायो। बे बेसेबां इउसफुल होनबा? गाज्रि जानायनि उनावबो जों बेखौ खामानियाव बाहायफिननो हायो। बे सानसुमाखौथ' जों जेबो खामानियाव बाहायनो हाला। बिथाङाथ' सासे भेलुलेस। जोंनि बर'फोरनि गेजेराव बिपद लाबग्रा, दावराव दावसि खालामग्रा, गुन्दुगुल जिन्दाबाद खालामग्रा मानसियानो जाबाय सानसुमा होननानै बयबो मिथिबाय, दा प्रुफ जाबाय। गुन्दुगुलखौनो लुगैबाय थायो, जेबो भेलु गैया। नि पेपारखौ फरायखांनायनि उनाव जोङो बे पेपारखौ गोबां खामानियाव बाहायनाय। गेलामाल दखानावथ' पेपार नङाबा जाया। गेलामाल दखान, साना भाजानि दखानिफोरनो बेफोरखौ नांगौ। भाजा बोनना हरनाय, दालि, सिनि, मायबा मायबि बुस्थुफोरखौ बोनना हरनायाव जों बे पेपारखौ बाहायो। किल' बियो 25निफ्राय 30 थाखा। सानसुमाया दा बेसेबां भेलु दङ? जेबो भेलु गैया। मा खामानियाव बाहायगोन बेखौलाय? लास्टआव बे मा? बे जाबाय बिलाहि। बिलाहिखौ जोङो ओंख्रि संनानै जानो हायो, टपबो बानायनो हायो, नाजोंबो हायो, गोबां साटनिबो खालामना जानो हायो। मोनसे इउसफुल। आरो गाज्रि जाब्लाबो जों बेखौ हाखाराव इउस खालामनो हायो। फुल बिफां मायबा मायबि जों इउस खालामनो हायो। बा बे थाइसे बिलाहिया बेसेबां जोंनि उपकार। खिन्थु सानसुमा खुंगुरा जोंनि थाखाय जेबो उपकार नङा। सानसुमा खुंगुरा बे बिलाहिनिसेबां डिमान्ड गैला, भेलु गैला। हि इज नाउ ए भेलुलेस पार्सन। जेबो भेलुआनो गैला बिथाङा। बुजिबायना रायजोफोर? गुन्दुगुल जिन्दाबाद माने सानसुमा जिन्दाबाद। गुन्दुगुल गैला माने सानसुमा सेस। बर'फोरनि गेजेराव गोदान गोदान उग्रपन्थी आफाद जोनोम जाबाय। मोननै जोनोम जाबाय। सोरनि थाखाय? जोंहाथ' सन्जय दङ ब्रा एकदम सानसुमानि बेयाव माबा मोनसे आखाइ दंथारो होननानै गोबां रायजो राजाफोरानो बेखौ सन्देह खालामगासिनो दङ। खुलुमबाय सानसुमा दा गाज्रि दामोन। सरि, आइ एम सरि।